मोनसे बिग ब्रेकिं निउज माहारियारि मानास हाग्रामायाव फिन आरोबाव मासे गान्दा थैदों। मानासनि बासबारि रेन्जनि काहितामा बिटनि सिङाव थानाय मासे थैनाय हारा बेगेंफोरखौ बोखांदों। 3 जुलाइनि हरनि समाव गोथै गान्दानि हारा बेगेंखौ नुसनदों। सुलुंनि बादिब्ला थैनाय गान्दाया देरफुनाय मासे बुन्दि गान्दामोन। गावजों गावनि गेजेराव सौलायनायाव मासे देरफुनाय गान्दाया थैदों होननानै मानासनि बिबानगिरिफ्रा सन्देह खालामदों। नाथाय गान्दा थैनायखौ लानानै गोबाङानो सोंलु खालामदों। मानास बेंगिरिफोरनि गोहैलो नोजोर लाखिनायनि थाखायनो बेबादि जाथाया नुजाथिदों। सुरां सिखारिनि गाग्लोबनाया बांनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै रायजो राजाफ्रा गोख्रों अजद खालामदों। फारसेथिं बोखांनो मोननाय गान्दानि हारा बेगेंखौ हाग्रा बिफाना 2-3 गोजाम हारा होनना मानिनानै लानो सिमान जायाखै। मख'नो गोनांदि थांनाय 30 जुनाव काहितमा बिटआवनो गुबुन मासे गान्दानि हारा बोखांदोंमोन। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।